खुलुमबाय दिनै 1 अक्ट'बर दिनै इंटरनेशनल डे ऑफ ओल्डर पर्सन्स दिनै जोङो बे सिमलानि खाथि दावधारायाव दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय जोङो अबजार्व खालामदों लोगोसे वन डे कन्वेंशन बादि जों फालिदों सानसेमानि दिनै फुंनि 9टानिफ्राय जोङो फिरफिला दैखांनायनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां हाबाफारि दिनै गाजा गोमजायै दामनाय देनाय खननाय मोसानायनि गेजेरजों जोंनि बे ऑब्जर्वेंस ऑफ इंटरनेशनल डे ऑफ ओल्डर पर्सन बे हाबाफारिया जोबोद मोजाङै जानानै थांबाय जानाय लोंनाय जेरैबो मोजां जादों खननाय मोसानाय दामनाय देनाय जेरैबो बहुत गोजोनथाव जादों दा जोंनि हाबाफारिया जोबनानै थांबाय दा फ्राय फोजोबनानै जोङो दा गावबा गाव न'आव थांफिननो नागिरबाय जोङो बोसोरे बे प्रग्रामखौ लायो थांनाय बारावबो जोङो गसाइगावआव लादोंमोन आरो फैगोन बोसोराव बहा लानाय जायो जों दा सिद्धांत लायाखै जाय हक बेवहाय जोंनि रिसेप्शन कमिटिनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन बिथिङाव दिनै जेनेबा मेगाजिन बिथिं बा दिनै जानाय लोंनाय बिथिं बेवहाय जेरैबो मदद होदों आरो बिथांमोनखौ आङो बे अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जानानै आङो बहुत गोसो सिंनि साबायखर बावबाय आरो जोंहा नै बिथाङा भुटाननिफ्राय फैदों हि इज फ्रम भुटान एंड पार्टिसिपेटिं इन आवर प्रोग्राम सो आई थैंक्स हिम heartily from my heart to be present in our program. Thank you. आप कुछ बोलेंगे? First of all, I would like to thank the community of the Daudra BTC here for inviting me to participate in this Senior Citizens International Forum. I was glad to see and come and see the things happening here, and I was really happy how the management has come up with such a occasion to pay respect for the senior citizens of this Bodoland community. So I shall convey the message that I would like to pay my deep respect to all the senior citizens of the Bodoland to remain good health and live longer life hereafter too. So just because of them, the Bodoland survived till today. So I would like to thank once more to the General Secretary, President, and every community here for the invitation. Thank you so much. Thank you. गिबियावनो खुलुमग्रोबाय दिनैनि दावधारा बाक्सायाव दुलाराय बर' बैसोगोरा आफादनिफ्राय मुलुगनां बैसोगोरा सान फालिनायाव नुजाफैनो हानाय गासै आलासि आरो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि दैदेनगिरिफोर आरो आलासि बिथांमोन दिनैहाय गाजा गोमजायै जोंनि हाबाफारिया जानानै थांबाय जोबोद मोजां जादों आरो बे ओनसोलखौ दावधारा ओनसोलनि रायजो राजा आरो रिसेप्शन कमिटि बिथांमोनखौ बाख्नायनांगोन जोंखौ जानायनि उसुबिदा जेबो खालामाखै दै अर गासिबो साहा पानि होनानै जोंखौ हानायमानि बिथांमोना सिबिदों जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजान गोजाननिफ्राय आलासि फैनानै सोनाब बेंगलनिफ्राय फैनानै गुवाहाटी आरो भुटाननिफ्राय फैनानै आलासिफ्रा दिनै जोंजों लोगोसे हाबाफारियाव बाहागो लादों बिनि थाखाय दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंनो हानायनि थाखाय अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि आफादगिरि नेहाथारि आरो गासै दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावबाय आरो गाहायै दावधारानि बे खुंनाय हाबाफारियाव जोंखौ खुंफुंनानै होनाय रिसेप्शन कमिटि आरोबाव गासै बिमा माहारिनि बाहागो बैसोगोराफोरनि बाहागो आरो बयनिख्रुइबो बोराइसिनखौ दिनै जोङो सिबिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरोबाव फैगौ बोसोरावबो खालामगोन आरो जेब्लाबो खालामलांगोन बेनिखायनो बयनिसिमबो बैसोगोराफ्रा जाहाथे मोजां गोग्गो देहायै थांनानै थायो आरो जों जेब्लायबो लोगो मोनगोन बेखौ मिजिंथिनानै आंनि फंनैसो दिनैनि मुलुगनां बैसोगोरा सान फालिनायाव दिनैनि हाबाफारिखौ जोबनायथिं बेखिनिखौनो बयनोबो साबायखर बावनानै बेखिनियावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।